खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ लानानै फैदों जाहैबाय जायफ्रानाखि क्रिसमास जाहैनो थाखाय आसा खालामनानै दंमोन बैसोरनि थाखाय लामाया दायो ब्लक जानानै दं। आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों लामा खोन्थागोन, बबे लामाजों थाङोब्ला नोंथाङा न'आवहाय सौहैगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो खोनासंलां, अब्लासो बुजिनो मोनगोन नोंथांमोना। बे भिडिअआ कर्नाटका आरो केरेला थाग्राफोरनि थाखाय बांसिन गोनांसिन जागोन, बेनिखायनो आङो बुंखाबाय भिडिअआव नोंथांमोना जोबजासिम नायलां। आरो तामिलनाडुआव थाग्राफोरनि थाखायथ' आङो दा जेबो राहाखौनो नुथ'वाखै। बिसिनियाव फ्लाइटबो बन्द जानानै दं, बासबो बन्द जानानै दं। साइड लानानै साइड थानो हागौ गारिफ्रा सालु, बबेबा बबेबा खनाफ्राव लोमाखैबो जानो हागौ, डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट जादों जानो हागौ। नाथाय जोंनि मेन थांग्रा लामाया ट्रेन खारग्रायानो ब्लक। अब्ला जों माजों थांलायखो? बिनि लामाखौनो आङो नोंथांमोननो दिहुननानै होगासिनो दङ। नोंथांमोना लास्टसिम नायब्लानो बुजिगोन बबे लामाजों थाङोब्ला न'आव सहैगोन। सहैगोन, नाथाय नोंथांमोना एसे खस्थ'नि गेजेरजों थांनांगोन आरो। बे दैबानाया बोथोर गैयै दैबाना। जोंनिथिं दैज्लाङावसो दैबाना जायो, दा तामिलनाडुआवहाय मेसेङावसो दैबाना। दा अखानि सिजोनाबो जोब्बाय, दैज्लाङाबो जोब्बाय, दासो बेयाव दैबाना, उल्थासो बेयाव दैबाना बारहुंखा बेफोरबायदि जायो आरो। बेफोरबायदि जानायनि जुनावनो गासैबो लामाफ्रानो ब्लक जाजोबनानै दङ। ट्रेनाथ' फाक्का फैगौ 13 थारिखसिम बन्द'खा, आरो बेसिमावबो लैहैयाब्ला आरो बारायबावनोसो हागौ। अब्ला 20 थारिखसिमावहाय 20 थारिख 22 थारिखसिमावहाय टिकेट दाननाय दङ जोंनि क्रिसमास जाहैग्राफ्रा। अब्ला बैसोरो गासिबो फैमाल जाजोबसिगोन। बेनिखायनो एडभान्स नोंथांमोना अवेटिंब्लाबो थांनो गोनां जागोन, जायफ्रानाखि थांनानै रंजा बाजा न'आव क्रिसमास खुंहैनो गोसो दं। नाथाय लामाया बेनो, नोंथांमोना बबे लामाजों थांनांगोन। ओरै कर्नाटकायाव थाग्राफोरनि थाखाय मेजेस्टिकआव मोनगोन ट्रेनखौ। मेजेस्टिकआव ट्रेन गाखोनानैहाय नोंथांमोना डाइरेक्ट मुम्बाइ जानानै थांनांगोन। टिकेटआ जेरावखिया दाना मोनगोन, नाथाय गाखोनाया मेजेस्टिकनिफ्राय नोंथांमोना गाखोनांगोन मेजेस्टिक टु लकमान्ति तिलक नगर मुम्बाइ मेन स्टेसन। आरो केरेलानि पालकाड ना मा होनो, बिनिफ्राय मोनगोन डाइरेक्ट लकमान्ति तिलक नगर। नोंथांमोना बेजों जानानैहाय थांनो हागोन आरो मुम्बाइथिं। ओरै लकमान्ति तिलक नगरनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट गुवाहाटि मोनगोन। जेबो सिन्था गैया। आरो नोंथांमोना खस्थ' सैनो गोनां जागोन। नोंथांमोननि टिकेटआथ' वेटिंसो जासिगोन, कमफर्मथ' जानाय नंले। दाथ' कमफर्म टिकेट मोना। दा मास मोनथाम मोनब्रै सिगांनिफ्रायनो टिकेट दाननानै दोननाय दं बर'दिनाव थांनो आसायैहाय। दा गासिबो माखासेया फैमाल जासिगोन। जायफ्रा थाखा दङ बिसोरथ' फ्लाइटजों होर होर थांबाय, नाथाय थाखा गैजायैफ्रा मारै थांलाय फ्लाइटजों। दा बेनिखायनो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय आङो नोंथांमोननोहाय लामा दिहुननानै होनो सानदों आरो। जायफ्रा थांनो गोसो मुम्बाइ जानानैहाय थांनो नांगोन। लामाया बेनो मेनखा। बे लामाया पुने जानानै हाबलाङो। नोंथांमोना बेलासिनि 7थायाव गाखोदोंब्ला हरनि 2टा बा 3टा 2:30 नैबेफोरावनो मुम्बाइ सहैगोन आरो। गोबाव समबो लाया ट्रेनजोंहाय। टिकेटआबो इसिबां लाया। मेजेस्टिकनिफ्राय 160 थाखा ना 150 थाखा नैबायदिल' लायो। आं सिगां थांलाय फैलाय खालामखांबाय बे लामाजोंहाय। नोंथांमोना वेटिं टिकेटखौ बेयावनो दानखा, ओमफ्राय बिनिफ्रायनो डाइरेक्ट मुम्बाइ जानानै थांदो आरो। नैबेखौनो बुंनानैहाय आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव, आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। बे भिडिअखौ फेसबुकाव नुदोंब्ला पेजखौ फल' खालामनो दाबाव, आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनानैहाय मिथिहोनो दाबाव। बे भिडिअआ केरेला थाग्रा, कर्नाटका थाग्रा बैसोरनि थाखाय इम्परटेन्ट, नाथाय तामिलनाडुआव थाग्राफोरनि थाखाय आं दा जेबो बुंनो हाथ'वा।